बड'फानि जोनोम सान। दिनै बेसेबा गेदेर सान, फरायसा सान, बड'फानि जोनोम सान। बयबो फरायसाफोरा खौसे जानानै फालिगौमोन। मोजां मोजां बेसेन गोसा बाथ्राफोरखौ सोलोंना लागौमोन। नाथाय गासैबो फैमाल जाबाय। कर'ना आदाया होबथाबाय। बयबो न' न'सो जनानै थानांबाय। बर'फोरा सुखुनि सानावबो दुखुयैनो हगार हरनो गोनां जाबाय। जाय गेदेमाया बर'फोरखौ लिभ एन्ड लेट लिभ मोन्थोरजों सोबख'जानाय, गादब जानाय आरो नेवसिजानायनिफ्राय उदां जानो आलादा रायजो बिनो फोरोंलांदोंमोन। थैनायसिम हारि जौगाथिनि खोथा सानदोंमोन। दिनै जों बिनि जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय बादि फालिनो मोनाब्लाबो दुखु दाजा। हानजा जथायनासो जों फालिनो हाया, नाथाय गोसोजों जों फालिनो हागोन। बिनि मुङाव गांसे बिजाब फरायजागोन आरो गेदेमा सुबुं जानायनि थांखि लाजागोन। मानोना बिनि थांखिया अराय बर' फिसाफोरखौ गुन गोनां खालामनायमोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।